जाय मानसिया हगारदों नाम खारिदों खामे हाराथारा सौखायजों गोसाखादां हाथाय थाथाय थाइबिसजों सौख्रुबजोबनानै गहोजोबगोन आं जों ओंखारनांगौ रागा जोंना दाया मावखांनानै सर बिबा जागोन नामा नङाबा नायखा नोंखौ बिराद फिसाखा सौख्रुबजोबगोन आङो फिन खेब आंनि चेनेलाव गासिखौबो बरायहरबाय स' लोगोफोर नोंथांमोना गासिबो सिनायखायो जोंहा बिथां सनिया कुइन आरो बिथाङाथ' मोनथिखायो नोंथांमोना बिनि हासबेन्डजों माने फेसबुकाव गोबां भाइराल फट' भिडिअ सोलिगासिनो दोङो जितु शेयार जागासिनो दोङो दायो बिथांमोना बे भिडिअनि फट'नि सायावनो लानानै मा क्लियारिफिकेसन भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ जेबो सिनायलां जेबो सिनायासो बुजिगोन आरोना दायो नोंथांमोना साननानै लादो जे बियो सनिया कुइन आरो सनिया कुइननि हासबेन्ड होननानै दा गोबाङा शेयार खालामगासिनो मोनथियाखै आरो कमेन्टआव बुंहरगासिनो बेयो सनिया कुइन नंगौना नङा कनफिउज जालांगासिनो दा नैबे क्लियारिफिकेसनखौ नायना लाबा नोंथांमोना कनफिउसनिफ्राय गोजान जागोन आरोना दा मा बुंखो सिस्टार सनिया कुइना नैबे भिडिअ जेबो सिनायलांसै फैदो आं दिनै भिडिअ लाबोनाया जाहैबाय ओरैबायदि मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौथ' सोरबा सोरबा नुबाय जाखानो हागौ लासिं सिंनि बाथ्रा माने सोर इसिबां बिदि हिम्मत दङ बिदि खालामनाय इडिट होनांगौ ना मा होननांगौ बुजिनोनो मोनला आं सोर मानसिया बिदि जोंखौ होनानै बिदि भाइरेल खालामदों ओमफ्राय बेखौनो आरोना फुरा माने कनफिउस ओमफ्राय आङो नुनायाव मैया नुनायाव आं शक जादों आंनि हासबेन्डनि लोगोफ्रा हरनाय जादों ओमफ्राय बिसोर बुंहरदों आरोना बेखौथ' नोंसोरबायदि नुवा फुरा फेसआ अबेबा अबेबा ग्लिन्स बायदिबो जायो हमनोनो हाला मा बेबा आरो एखे एखेथ' जों बायदिथ' मारै जानो हानो माने एसे माने सिमिलारिटि दं आरो बेखौथ' इदिटसो खालामदों आंनिबाथ' आंनि मथेबाथ' नोंसोर नायबा नुनो हागोन लोगोफोर बे मानसिया फेसबुक हगारदों माखासे मानसिफ्रा जेसेबां शेयार खालामदों मादों जोंनि नाम लायाखै आरो जोंखौ सन्देह खालामदों बिसोर नामा होननानै सन्देह खालामदों आरोना खिन्थु बेथ' जों नङा नंखाथारा जोंथ' जोंनो नायनानै आङो जेब्ला नुदों आंनो शक जादों आंनो बिखाया गुरलुब मोनलायलायदों आरोना आयौ मारै एफा गाज्रि खामानि सोर मावनो हानो एफा गाज्रि भिडिअ सोर बानायनो हाखो लोगोफोरा सोर बिसोरलाय होनदोंमोन औ आंथ' डाइरेक्ट सोर बिसोरलाय होननानैसो आं शक जादों आं जेब्ला भिडिअखौ नुदों अ माय गड सोर बिसोरलाय होननानै आं शक जादों आरोना आरो आंना गुस्थि गोजौआव मल दंखायो बे हिन्जावनाव गैयामोन आरो बेयो गल्ड चेन गानदोंमोन बेबो आं गाना आरो आं आसान सानखा गानखायो ओमफ्राय आंना हासबेन्डनाबो हाथाय फेरखं दंखायो आरोना ओमफ्राय बडियाबो मिलाया जेबो बडियाबो मिलाया फिगारलेस अमा माजों मेगनाथ' अबाव थायो मानसिफोरना मेगन इदिट खालामदों नङाला जों बायदिथ' अबे जायगानि जों बायदिथ' एसे एखेहां बेथ' इम्पसिबोल माने कि बे बा आं सेम जानो हानाय नङा जों बायदि एखे एखेथ' थानाय नङा बेथ' अभियासलि आंनिबाथ' इडिटिंसो सो नांगौ आङो दा प्रेम होननायखौ बुंदों मामोन बेना जनिसु ना मामोन बेना प्रेम सिन्समोन गोदोहाय बेना गोदोबो फेक एकाउन्ट दंखायोमोन बे मानसिखौ आं वार्निं हरदों दहाय ओमफ्राय बे मानसिया आंनि हासबेन्डनि नाम्बारखौ मोननानै फन खालामदों सोरनिफ्राय मोनखो आंनि नाम्बारखौ मोननानै बे प्रेम होननाया जनिसु ना माबा होनो बे मानसिया ओरैबायदि दाय मावदों मानेखि बे मानसिया आंनि नामखौ लानाङामोन सनिया कुइन होननानै ओमफ्राय बे मानसिया आंखौ फाननाय बायदि जादों कि बेफोर भिडिअखौ नांगौबा आङो फल' खालामनाय मानसिफोरनो आङो हरगोन होननानै औ माने एमबि जोबजोबलायबायनो भिडिअ हरै हरै औ एमबि जोबजोबलायबाय भिडिअ हरै हरै आंखौ बदनाम खालामदों मिन्थिया गारा बियो बिदि मालाय मानसिखौ बिदि बदनाम खालामनो नाङामोन जों नंखाथारा ओमफ्राय मोजाङै नायोबा मानसिफ्रा सिनायखाथारगोन आरोना बे इडिटिंसो होननानै आंनिबाथ' मथेयाथ' इडिटिं खाथार ओमफ्राय आंनि नामखौ खारायदों बियो ओमफ्राय गाव आं वार्निं होनायाव बे आंखौ गिनानै आंखौ आब' फार्स्ट टाइम आंखौ खेमा होदों होनना बुंदों आंनाव गासिबो प्रुफ दंजोबो आंनाव गासिबो रेकर्डिं दंजोबो रायलायनायनिबो आंखौ मानो नों भिडिअ'आ एसेबां फानबाय नोङो जेरेखम नों आंखौ फेसबुकाव आंखौ ससियेल मिडियाआव फानदों नों आंखौ बिदिनो ससियेल मिडियाआव खेमा बिनांगोन नङाला नोंनि थाखाय प्रब्लेम जागोन नै प्रेम होनखादों नों आंथ' ओरै जोंखादोंना प्रेम ना ट्रेम जाय मानसिया हगारदों नाम खारिदों खामे हाराथारा सौखायजों गोसाखादां हाथाय थाथाय थाइबिसजों सौख्रुबजोबनानै गहोजोबगोन आं जों ओंखारनांगौ रागा जोंना गोदाव सोराव मोनसे फिसायावनो एथ'बां फेमास दिनै भाइराल नै नंगौना बेसिफ्राय भाइराल जादों मादों न'आवबो सहैबाय बिदा सोंहरबाय बिदा नायना बुंहरबाय बे मानसिखौ फन होनहरबाय हमबायबो मोनबायबो आंनि नामखौ बोरै मोनखो फन खालामबाय सरि बिहरबाय माबाय
दाया मावखांनानै सरि बिबा जागोन नामा दाय मावख'ना सरि बिबा जेरै जाया ससियेल मिडियाआव फेमास खालामनानै भाइरेल खालामदों दा बनम खालामदों बिदिनो सरि बि नङाबा नायखा नोंखौ बिराद साखा सख्रुबजोबगोन आङो आरो अबेनि क'क्राझाराव थाहैनो नामा थिथागुरि साइडथिं मिन्थिया बिथिं मोनथिजोबखायो आं थाहैनाय बे क'क्राझाराव क'क्राझारनि जा चिरां जा मोनगोन बे खाथिनिखा ओरैबायदि जोंनो आङो लासिंसिं बनम खालामनानै सरि बिहरदों पार्सनेल फन खालामनानै सरि बिहरदों ससियेल सरि बिमा बिदि गाव नङाबा बिदि हगारनो खोथाया नाङामोन बोरैबा एक्सुवेलि जागोन बिदि हगारनो नोंसोरो नाङामोन फेसबुकजों ग्रुपजों रानलायलायदोंना भाइराल उमुगमोन नोंसोरबा अबे गुगोलाव नङा सार्च ओमफ्राय खालामनानै फन भिडिअ नायनानै इडिट नुखो इडिट बानायखो इदिट बानायदों बेखौ गाज्रि भिडिअ नायनानै जोंनि मोखांखौ फन होदेरदों भिडिअ नायबाय ओमफ्राय र' मोनसनबाय ओमफ्राय बाल जे बायदि जे जोंहा बे भिडिअखौ नुदों बे भिडिअआव बे हौवाया नै नोंसिनि नोम्ब'नि बुंलायनाय औ नोंसिनि नोम्ब'नि होनगुलायनाय मानसिफोरनि सिगाङाव मालायखौ जि नायग्राफ्राबो खमायाव नायबाय आं जि बिहरो आयो सनायखै मा बिसोरो बिदिनो खाना बिसोरो सनायखैनि बिदिनो लिरनाय खाना एखे नुहाङो सोरबा माङो सोरबा सोरबा सोरबाथ' एसेल' भाइरेल जानांगौ आं एखे मिथिगौ नुहाङो जानांगौ सोर खालामदों आं मिथिगौ बिदि माने मानसिखौना सबखब जोबगोन आं मिथिगौ दा नोङो गिनानै दहाय सनिया खुलिनायखौ दानजोब्बायना बियो सोलायबाय नै बेनो नै स्क्रिनाव आं होजोबखाबायना नै स्क्रिनाव नोंसोर नुजोबखाबाय लोगोफोर दहाय होनायखौ बियो एक्सचेन्ज खालामबाय गिनानै ओमफ्राय आंखौ खेमा बिहरदों बे फन हरलायलायनानै बे खेमाखौ नोङो ससियेल मिडियाआव हगार नङाला आङो गाबोन आरो आलदा नोंसोरनि भइस रेकर्डिंखौ लाबोबावगोन आङो मिथिबाय वार्निं गाबोन होखाबाय नङा इमिडियेटलि राइट नाव दानो सरि बिदि नङाबा आं नै केस होखागोन नोंखौथ' केस होखागोन दानो बे एक्सन बे मोनसे क्राइमसो बे मोनसे क्राइम मालायनि पार्सनेल बेफोरखौ नों इदिट खालामलाबायनानै ओरैनो नङा ननसेन्स गारा नङा फेक गारा इदिट नङा गारा खालामलाबायनानै मालाय अबे फाग्ला बिसिखाय औ बिदि खालामना सोरबा हासबेन्ड ससियेल मालाय हगारगोन नामा हासबेन्ड दायो गासिबो नुखाबाय लोगोफोर दा मा बुंनो बे पृथिबियावबो ओरैबायदि सेम मानसि थायो आरोना नों बायदि आं बायदि माने 100% बुंजानो हानाय सेम बायदि मानसि थायो दा ओरैबायदि सनिया कुइन बिथांनि हासबेन्ड बायदि सेम नुबायना बेयावनो फेसबुकाव माने गोबां भाइरेल जागासिनो आरोना फट' भिडिअबो दोङोनो स' भिडिअथ' आं बेफोरखौ नाया फट'खौ नुलागासिनो दङ आरोना बेबायदिनो सेम नाथाय बि नङा आरोना फेक नाथाय बे फेक्स होनना बुंदो सनिया कुइन बिथाङा अलरेडि क्लियारिफिकेसन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदोंबा नुखाबाय माबायदि स' ओरैबायदि सेम मानसि थायो आरोना माने बिराद कनफिउस जालायलाङो दा सोरबा सिनाय मोनैया सानदो बे सनिया कुइन आरो सनिया कुइननि हासबेन्ड नाथाय नङा आरोना बेबायदि सेम मानसियाव हमनो बिराद गोब्राब जायो आरोना दा नोंथांमोना नुखाबाय माने ओरैबायदि गिनो लागा जायो सोरबा सासे एक्टर सोरबा इन्सटाग्राम फेसबुकआवनो फेमास जाबाय देलाय हमना ला बेयाव माबा मोनसे नोंनि महरै सेम नुयोबोला मानसिफोरा एकदम भाइरेल खालामनो हायोना मिम्स बानायनो हायो ओमफ्राय सोरबा सिनाय मोनैया बेखौनो गाज्रि कमेन्ट खालामगोन ओमफ्राय बेखौ सनिया कुइन एबा हासबेन्ड बिनि हासबेन्ड बोरै सानना लागोन आरोना नाथाय मा बुंनो आरोना दानि जुगावबो AIबो थायो माबाबो थायो बिराद कनफिउस खालामना होयो मानसिफोरखौ ओमफ्राय बेबायदि खालामनाया गाज्रि आरोना दायो बिथाङाथ' हमजाखाबाय जितु फेसबुकाव शेयार खालामनाय बेखौ मोनथिखाबाय नोंथांमोना होना होखाबायना बे क्लियारिफिकेसनावनो नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायदोंबा नुदो ओरैबायदि गिनो लागा दानि जुगाव माने सेम थानानै बेबायदि भाइरेल जायोबा गोबां शेयार जायो आरोना फेसबुकफोराव दा मा बुंनो आरोना बेबायदि सेम मानसिखौबो माने बुंनोबो हाया माला मा जायो दानि जुगावल' नङा बेयो सिगांनिफ्रायनो बेबायदिया गोबां एक्टर एक्ट्रेसनि लोगोआवनो जागासिनो माने सेम फट' नुगोन नुनानै बेबायदि होननानै फट'खौ बुजाबना होनानै किसुमाना शेयार खालामो आरोना थ' बेबायदिनो ओमफ्रायो माबाया फेसबुकाव शेयार खालामग्रायाथ' सरि बुंखाबाय दायो गोबां गोरोन्थि जायो गासिनाबो बेयाव एसे मिलायलायना थानांगौ आरोना बेखिनिसै आङो नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोननि सेराव भिडिअ लानानै फैगोन